बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय दिल्ली इउनिट एबसुनि जानानै दिनै 67थि जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बार्थडे सेलेब्रेसनखौ जोङो दिल्ली इउनिटनि जानानै द्वारका बड'लेण्ड भवनाव फालिनाय जायो आरो जों दिनै आसामाव फरायसा सान बेखौ फालिनायखौ जोङो दिल्ली इउनिट एबसुनि जानानै बरायहरनाय जायो। सफैबाय आदैमोनहा संसाराव बांसिन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाय अ बंगसाय संसाराव बांसिन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाय अ बंगसाय Lai soi nai kian sing dao gane hadapa o bangga sai hari no do ko do ni tinggali kai pedau nan ni ne on nai seng sai ki ne ha chen na pa o bangga sai Sarang kezen sudeng para balang tengapa o bongo sai Sarang kezen sudeng para balang tengapa o bongo sai o bongo sai Dan di soma kesekum tayana Musa beliau padan serang memberi Dan di soma kesekum tayana Sapia panen serang lebih Suite somaina Abrus sabdahamna Orai berdidamai Tabai tak tengah fa'o bangga sai Gezung susiai Orai bertangga dari tengah fa'o bangga sai Songsarau kezen sudem para balang tengah fa'o bangga sai Songsarau kezen sudem para balang tengah fa'o bangga sai bangga sai bangga sai bangga sai bangga sai bangga sai ada Delhi Absuni Afadgiri ada Biswajit Narzari ko Absuni Fifila ko bidnu thakai
गुरैयै खावलायनाय थाबाय जय बोलो हरिनी जय बोलो हरिनी जय बोलो हरिनी जय आरो बिश्वजितखौ खावलायनाय जाबाय फंबायनिसिम मेलखौ सामलायनो थाखाय आरो फंनैसो फोरमायनो थाखाय आरो बे मेलाव बयबो नुजाफैनो हानाय जोंनि दिल्लीनि थागिबि आदै मादैफोरखौ खुलुमनाय जासिबाय आंनिफ्राय आरो जोंनि लोगो नोंथांमोन आरो आंनि बिदा आंखौबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय दा जोंहा बयबो मिथिखायो कि जोङो दिनैनि सानखौ जोङो एस ए स्टुडेन्टस डे अबजार्भ खालामो सेलेब्रेट खालामो गोदोनिफ्रायनो फालिबोगासिनो दङ एबसुट हिसाबै आरो जोंहा दाख्लैसो 26 मार्चआवहाय मोनसे घोषित होदों आसाम सरकारा बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कि जोंहा देग्लायनिफ्राय 31 मार्चखौ जोङो आसामाव स्टुडेन्टस डे फालिनाय जासिगोन बिनि थाखाय सार्टिसिबो रोजा रोजा साबायखर थायो दिल्लीयावहाय जेरेखम जों गोदोबो खुंबोनो हादोंमोन बाट बिदि गिदिर खालामनो हायाखै देग्लाय जोङो फार्स्ट टाइम बेखौ लानाय जादों बे इनिसियेटिभखौ आरो सानोखि जों बोसोरफ्रोमबो खालामगोन लोगो ज' जानानै आदै मादैमोनजोंनो लोगो मोनबाय थाथों होननानै आरो जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो एसे फादार अफ बड'स होननाय जायो मानो होनोब्ला बिथांनि बिहोमायावनो जों दिनै बे स्टेजाव सफैनो हादों बर' रायजोआ आरो बिथाङा मुम्बाइआव जोंहा टाटा केन्सार हस्पिटालाव बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिथाङा गावनि फरायनायखौ दतमा आइसिएसआवनो फरायदोंमोन प्लास गभर्नमेन्ट कलेजावबो हाबदों प्लास कटन इउनिभारसिटियाव थांदोंमोन गोदो कटन कलेजमोन दा इउनिभारसिटि जाबाय प्लास बिथाङा गुवाहाटि इउनिभारसिटियावबो हाबदोंमोन दा बियो फरायनाया बिना बिएबो खालामदों प्लास बिएससि इन फिजिक्स एन्ड एमएससि इन फिजिक्सबोमोन आरो जोंनि बर' हारियाव सार थायोमोनबा जोंहा बिराद गोजोननाय थागौमोन दाबो जानानै थासिगोन आरो इयावबो मोनसे दंबावो जासिगोन बयखौबो कन्डलेन्स हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय जासिनाय थाबाय 아니고 이단이 소망 뜻을 공사하야나 Hayır bir yavrum. दा हाबाफारि बायदि जोंहा बावनाया थांखांबाय जोंनि मानगोनां सारखौनो जोङो बावनाय जाबाय मेला सारखौ आरो जों बे बावनाय हाबाफारि जोबोद मोजां दा जेरै बिटिसिआ मोनब्रै डिस्ट्रिक्टल' जादों
बियो जायालासेनो जों सानदोंमोन आरो जौगाबावगोन होननानै जिखियानो जाया मानो थारमाने बयहाबो सेक्रिफाइस खालामदों बर' माहारि हिसाबै बयबो न'खरा हरनो जोंहा जगेन्द्रलाव बिथाङा मालाबा स्ट'रि खोन्थायो बयनिसिमबो खुलुमनाय आरो अननाय जासिहरनानै दिनै आं जोबोद लाखि दिनाव सफैफ्रांदों दिल्लीयाव आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय बिराद माने मोनसे बिराद गुवार मोनदों आरो दिनै बे जोंनि बर'निफ्राय जोंनि बड'फाखौ जे एफा मान होनानै बिनि जन्मदिनखौ जे फरायसा दिन फालिनो जों जेब्लायबो अरायबो हासिगोन बिनि थाखाय जोंनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर जारिमिननि बिराद गिदिर आं साननानै लायो आरो नाथाय बे माबाखौ बे दिनखौ जोंनि फरायसाफ्रा बेनि आगान जेरै बे देखायदोंमोन जोंखौ लामा माबायदि थानांगौ माबायदि फरायनांगौ गावखौ जौगाहोनांगौ बेफोरबायदिखौ आगोलाव लांनानै नोंसोर जाहाथे माने बयबो स्टुडेन्टसफ्रा बेनि मान दोनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बार्थडे दिनैहाय एक्सुवेलि बियो जानांगौ स्टुडेन्टसफ्रा बारा फैनांगौमोन आरो ना जों सानदोंमोन स्टुडेन्टसफोरखौ बुहुत लोगो मोनगोन होननानै नाथाय जानो हागौ माबाफोर खारनाव सफैयाखिसै अरजाला दा फैगोन बोसोराव आरो बेनिफ्राय साबसिन गेदारिं जागोन होननानै आसा खालामनाय जाबाय आरो माथो होनबावनो बेखौनो होननानै आङो दिनै आंनि होननायखौ बेयावनो दोननाय जाबाय आरो दा जोंहा हाबाफारि बायदि केक काटिं सेरेमनि दङ Happy हाग्राफ्रा सिरिबाव Happy फोटो हो गया फोटो हाँ हो गया स्टिल फोटो ले लो फोटो भी ले लो ठीक है हो गया Mama जानाय दङ केक दङ दाबाया मोजां नङा दाबा खालामदों आंखौसो थाबायबाय सावा नायदो लकसो बानायबाय नामा साहा फुदुंग्राया बेनोमोन गोथाव जादोंना नासा अच्छा संजू बुजायबालै Gözün süren bara barlan tengah